खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियोआव आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। जौदा वाइननि नैथि खोन्दोखौ नायनो हागोन बडलेण्ड इंखं टेलिभिजननि फैसालियाव। चिरां जिल्लानि सिसुबारि रिलिफ केम्पआव एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया नायदिंहैदों। चिरांनि देवस्रियाव मैदेरनि दुम दाखाल। आसामाव 2022 निफ्राय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि थानाय नंला, बेनि सोलाय सिनियर सेकेन्डारिल' जासिगोन। आसामनि मोन 10 जिल्लानिफ्राय सा 14 तालिबानखौ अनसायग्रा सुबुंफोरखौ पुलिसआ खाबाय। दानि मिरु मन्त्रि अदेबानि आसामनि बारग' गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ सानथामनि हाबाफारिजों दिनै आसामाव दावबायफैदों। गुवाहाटी नोगोरमानि सुबुंफोरा जायफोरा कर'ना भेक्सिन लायाखै बिसोरनि थाखाय आसाम सोरखारा फोसावदों हेल्पलाइन नम्बर। कार्बि आंलंआव बिजेपि आइजो दैदेनगिरिया साख्रि होनायनि मुङाव रां लानायनि अजद। 35 बोसोर बैसोनि टेनिस गेलेगिरि राफेल नाडालआ बे बोसोरनि टेनिस कर्टआव फैफिननो हालिया। मुंदांखा सावथुन बिथोनगिरि जया अख्तरा थाबैनो लन्च खालामसिगोन सुहाना खानखौ। आफगानिस्तानाव नखर दावहानि इसारा। दानिया आबुं रादाब। दिनै मोनाबिलिनि 8 रिंगायाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि फैसालियाव नुनो मोनगोन जौदा वाइन बर' टिभि सिरियेलनि नैथि खोन्दो। केबल GTPLनि 980 चेनेल नम्बर आरो इउटुबनि लोगोसे गुबुन गुबुन वेब मिडियानि गेजेरजों लाइभ नायनो हागोन। गाबोन रबिबार खालि फुंबिलिनि 6 रिंगायाव अफलाइननि गेजेरजोंबो नुनो मोनगोन। चिरां जिल्लानि खैला-मैला सिसुबारियाव दैबानाजों हालाय-हाफाय जानांनाय आरो न'-बां गोमानां जानाय सुबुंफोरनि सुलाद लाहैनो थाखाय एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिनि दैदेनजानाय मिरु एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया नायदिंहैदों। रिलिफआव थानांनाय दुखुथिया सुबुंफोरा सोरखारनिफ्राय मा मोनदों एबा मोनाखै आरो अनसुंथाइनि माबायदि राहा लालायो बेखौ प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारजों गोथौयै सावरायनानै एबसुआ नांगौ बायदियैनो रायजो राजाखौ हेफाजाब होगोन होननानै बुंदों। बेनि अनगायैबो चिरां जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव दैबानाजों खहा जानायफोरखौ नायदिंहैबावदों। मख'नो गोनांदि बै रिलिफ केम्पआव शुक्रबार खालि जायगानि MCLA जेम्स बसुमतारियानो सिसुबारि रिलिफ केम्पआव थांनानै दुखुथिया रायजो राजानि खौरां लाहैदोंमोन। ओजोंहाय चिरां जिल्लानि खुंग्रि दैसुंगुरि गुदि फरायसालियाव रिलिफआव थानांनाय रायजो राजाया थांलाय फैलाय लामानि थाखाय जोबोर अलखदाव गोग्लैनानै दं होननानै दुखु फोरमायदों आरो थाबैनो खुंग्रिं आरो दैसुंगुरि गामिनि गेजेराव गंसे कालभार्ट बानायनानै होनांगौ होननानै बिटिसि सोरखारखौ खावलायदों। चिरां जिल्लानि सान्तिपुर थानानि बेन्दोंआव देवस्रि VCDC ओनसोलनि सासे निखावरि आदिबासि सुबुंनि न'खौ सिफायनानै हाग्रानि मैदेरा माइ-माइरं जालांदों। आथिखालाव बै ओनसोलाव हाग्रानि मैदेरा सानफ्रोमबो न'-बां सिफायनानै गोबांखौनो गोबां खहा खालामलांबाय। नाथाय अब्लाबो हाग्रा बिफाना दासिमबो जेबो राहा लायाखै आरो सिरियै थानायखौ नुनो मोनदों। आथिखालाव भारतनि गोदान सोलोंथाइ खान्थि बादियै आसामावबो सोलोंथाइनि सायाव गोबां सोलाय-सोल' लाबोनो थाखाय शुक्रबार खालि आसाम केबिनेट जथुमाव मोनसे गोख्रों थांखि लानाय जादों। फैगौ 2022 मायथाइनि 1 एप्रिलनिफ्राय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि थानाय नंला। बेनि सोलाय सिनियर सेकेन्डारि मुंजों थाखो 9 निफ्राय थाखो 12 सिमखौ मोनसेयावनो सरजाबफानाय जागोन। बे बाथ्राखौ शुक्रबार खालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीआव खौरांगिरि मेल खुंनानै मिथिहोदों। गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि आथिखालाव आसामाव 5700 गोजौ आरो गोजौसिन गेजेर फरायसालि दं। बेफोरनि गेजेराव बबेखौ दोननांगौ आरो बबेखौ नागारनांगौ बेनि थाखाय रायजो सोरखारा मोनसे एक्सपार्ट कमिटि दानायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन। सिगाङाव थाखानाय आर्टस, कमार्स आरो साइन्स स्ट्रिमखौ बोखारनानै मोनसेल' खालामनाय जागोन। अदेबानि बे गोदान सोलोंथाइ खान्थियाव BCB आरो BCM थागोन। जायफोरा इन्जिनियार फरायगोन बिसोरो BCB लाइनजों फरायनो हागोन आरो जायफोरा मेडिकेल एबा डक्टर फरायनो गोसो बिसोरो BCM लाइनजों फरायनो हागोन।
बेनि अनगायैबो सिनियर सेकेन्डारि कर्सआव गासै मोन 8ल' आयदा एबा साबजेक्ट थागोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों दि सिनियर सेकेन्डारियाव फोरोंगिरिनि गोनांथिया बांहोयोब्ला आथिखालाव जायफोर गुदि आरो गेजेर फरायसालिनि फोरोंगिरिया MA BEd एबा मास्टार डिग्री दंखायो बिसोरखौनो लाबोनाय जागोन। नाथाय बिसोरनि रेंक एबा दान बान्थाया जेबो सोलाय-सोल' जायालासेनो सिगाङाव जेरै दंमोन बेबादिनो थागोन। थांनाय रबिबारखालि आफगानिस्ताननि काबुलखौ तालिबानआ गावसोरनि आखायाव दखल खालामनो हानाय रादाबखौ मोननानै आसामनि मौलबादि एबा जेहादी गोसोनि माखासे इस्लाम धोरोमारि सुबुङा ससियेल मिडियायाव तालिबानखौ मोजां मोननानै बिसोरनि मदद खालामनाय आरो बाख्नायनानै भारतआवबो तालिबानआ फैनांगौ होननानै बुंनाय सुबुंफोरखौ आसाम पुलिसआ मोन 10 जिल्लानिफ्राय गासै सा 14 सुबुंखौ एरेस्ट खालामबाय। बैसोर खाजानाय सुबुंफोरनि मुङानो जादों फारियै दरं जिल्लानि मौलाना फाजुल करिम, कामरुप जिल्लानि आबु बाक्तार सिद्दिक, शाहिदुल हक, काछार जिल्लानि जावेद मजुमदार, बरपेटा जिल्लानि मजिदुल इस्लाम, फारुक हुसेन खान, धुबुरी जिल्लानि सैयद आहमेद, आरमान हुसेन, हाइलाकान्दि जिल्लानि निदिम आख्तर, खोला सालमारा जिल्लानि नूर आलम खनवार। दानि मिरु मन्थ्रि अदेबानि आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा दिनै आसामाव दावबायफैदों। मोनथिनाय जायोदि सानथामनि हाबाफारि लानानै आसामाव दावबायफैदों आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ। फोरमायनो नांगोन दि गिबि साननि हाबाफारि बादियै दिनै जन आशीर्बाद जात्रानि हाबाफारियाव बाहागो लागोन आसामनि बारग' गिबि मन्थ्रि अदेबानि दानि मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा। मुंख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलितामोनजों लोगोसे गोबांसा दैदेनगिरिमोना लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव बरायहैदों दानि मिरु मन्थ्रि अदेबानि आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांखौ। गुवाहाटी नोगोरमानि थासारिखौ नायनानै सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ कभिड-19 नि भेक्सिननि गोनां हाबाफारि खुंदों। दिनै कभिड-19 गिख्रंथाव बेरामनि सायाव आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ खौरांगिरि मेल खुंनानै गोनां आयदाफोरनि सायाव खोथा बुंदों। बे हाबाफारिनि गेजेरजों मन्थ्रि केशव महन्तआ हेल्पलाइन नम्बर बेखेवना होदों। बे हेल्पलाइन नम्बरा जादों 8929103776। बे नम्बराव मिस कल हरब्लानो गुवाहाटी नोगोरमानि सुबुंफोरा भेक्सिन लानो हानायनि खौरांखौ मोननो हागोन। बे हाबाफारियाव जायफोर गुवाहाटी नोगोरमानि सुबुंफोरा भेक्सिन लायाखै बिसोरनो फैगौ 31 आगस्ट खालारसिम भेक्सिन होजोबनाय जागोन होनना सावस्रि मन्थ्रिया फोरमायदों। ओजोंहाय गुवाहाटी नोगोरमानि दखान गला शपिं मल बायदिफोरनि मावफारियाफोरखौ कर'ना भेक्सिन लाखांनायनि सार्टिफिकेटखौ दखान गला शपिं मल बायदिनि सिगाङाव नुनाय बादियै बेनार दिन्दांना लानो थाखाय खावलायदों। सरकारनि बिथोन बादि खालामाब्ला एक्सन लानाय जागोन होननाबो सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। तुलिराम ब्रह्मांजों दैदेनजानाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव 10 नं हावराघाट बियाबनि बिजेपि दोलो आइजो गांखं दैदेनगिरि एबा गाहाय नेहाथारि मरमि शइकियाआ साख्रि होनायनि मुङाव रां लानायनि आराव जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला कार्बि आंलं बिजेपि दोलोनि दैदेनगिरि करसिं रंपिंजों गले गले सोमोन्दो थानाय मरमि शइकियाआ सा 367 सुबुंनिफ्राय GRS नि साख्रि होनायनि मुङाव साफायाव 5,000 रां लादों होननानै आराव जादों। जाय समाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोआव गरसेबो रां लायालासेनो 1 लाख बेकार लाइमोनफोरनो साख्रि होनो फोसावदों आरो जिर' टलारेन्सनि बाथ्रा बुंदों। बे समावनो कार्बि आंलंआव रां लानानै साख्रि होनो ओंखारनाय लाजिनो गोनां आरो सोंखारिजाथाव। टेनिस गेलेनायनि फोथाराव गोजोमनानै थानो मोजां मोनग्रा सासे राफोद टेनिस गेलेगिरिखौ बे बोसोरनि सिजनआव फिन आरोबाव नुनो मोननाय नंलिया। फोरमायनो नांगोन दि गावनि आथिंआव गाज्रियै जोखोम जानायनि जाहोनावनो बे बोसोरनि टेनिस कर्टआव फैफिननो हायैखौ फोरमायदों टेनिस गेलेगिरि 35 बोसोर बैसोनि राफेल नाडालआ। मोनथिनाय जायोदि माखासे सान सिगांनिफ्रायनो गावनि आथिं जोखोम जानायजों जुजिबोनांदों राफेल नाडालआ। जाहोनाव राफेल नाडालआ बे बोसोरनि टेनिस कर्टआव मोनसेबो ग्रेन्ड स्लेम बिमुं देरहायालासेनो गावनि फैफिननो हायैखौ टुइटाराव टुइट खालामनानै फोरमायदों। मख'नो गोनांदि फैगौ बोसोराव खुंजानो गोनां US अपेनआव गेलेनो थाखाय थांखि लानायजों लोगोसे साखाफारा जागोनखौ फोरमायदों राफोद टेनिस गेलेगिरि राफेल नाडालआ।
सुहाना खानखौ थाबैनो लन्च खालामसिगोन मुंदांखा सावथुन बिथोनगिरि जया अख्तरा, जाय सुहाना खाननि सावथुनखौनो नायनो होननानै हांखुर जानानै दंखायोमोन गोबांसा सावथुन नायगिरि आरो सुहाना खानखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा। फोरमायनो नांगोन दि दिनैसिमाव बलिउडआव डेब्यु खालामाखै सुहाना खानआ। बिनि फाव खालामनायफोरखौ बुंनो थाङोब्ला बियो सिगां समफोराव माखासे सुंद' सावथुनफोराव सासे राफोद फावगिरि महरै फाव खालामबोबाय, जाहोनाव बियो गोबांसाजोंनो अनसायजानायजों लोगोसे सिगां फारसे आवगायबोनोबो हादों। बेजों लोगोसेनो बिहा इन्स्टाग्रामावबो गोबां फलोवार्सफोर दं, जायफोरनोखि सुहानाखौ मोजां मोनो आरो अनसायो। मुंख'नो गोनांदि सुहाना खानआ मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खाननि अनजालि फिसाजो आरो मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खाननि फिसाजो सुहाना खानखौनो मुंदांखा सावथुन बिथोनगिरि जया अख्तरा थाबैनो लन्च खालामसिगोन। आफगानिस्ताना गासिबो तालिबाननि आखायाव थांनायनि उनाव आथिखालाव नखर दावहा जाफिननायनि इसारा फैबाय। तालिबाननि बेरेखायै जुजिनो थाखाय माखासे आफगानफोरा थाग थियारि जाबाय। सिगांनिफ्रायनो तालिबाननि बेरेखायै जुजिबोनाय आहमद शाह मासुदनि फिसाज्ला आहमद मासुदआ गावनो दैदेनलांनो थाखाय उदाङै आवगायबोदों। बेनि थाखाय आहमद मासुदआ गावसोरनि बे जुजिनाय खामानिखौ मदद होनो थाखाय गुबुन हादोरखौ खावलायदों। बेनि अनगायैबो आहमद मासुदआ बुंबावदों दि आथिखालाव गावजों लोगोसे माखासे आफगान फायखिफोराबो दंफाखायो आरो थोजासे हाथियार गुलि बारुदफोरा दंखायो होननानै मिथिहोदों। सुबुं दाराखान्थिजों सोलिबोनाय आफगानिस्तानखौ आथिखालाव तालिबान थिउरियानि आखाइनिफ्राय बोखांफिननांगौ होननानै बयबो जानजि खाफ्रादों। ओजोंहाय तालिबानफोरा भारतनि हेंथायै खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। मानो होनोब्ला तालिबानआ शुक्रबारखालि काबुलाव थानाय भारतनि राजथान्दै मावख'खौबो दखल खालामनानै बेयाव थानाय भारतनि जेसेबां धोन सम्पति दंमोन बेफोरखौबो सेनानै लाजोबबाय, लोगोसे गुबुन हादोरनि राजथान्दै मावख'खौबो दखल खालामबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन रबिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन रबिबार 22 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।